न' सिङाव फैदो। अके रायलायला जामायला बबाबाबो थिग रोंथारो माथोलै मानसियालाय। मानसिखौथ' मोजाङानो मोनबाय आङो नायै नायै। थौदे न' सिङाव हाबहैनोसै न' राजा। आच्छा बारु थाबानि लारु हाबफै। रायलायला जामायला माथो लेखाजों बुंफबजोबनायब्रा रुमालाय। सोरगिदिं माथो लेखा गोजा। जिराय। आयौ एसेबां लेखा फरायो बियो। खन्थाइगिरि मानसि नालाय लेखा गोजा जेथिंबो लेखा नुबा फिजानो नागिरोलै आङो। आंबो लेखा नुबा बिहुसो जानो ओंखारो। माथो सोरगिदिं लेखा गोजा। मा लेखा बेलाय? आनै न'आबो बिराद साफाथारलै। आंलाय मानसिया बिराद बादुलिलै। बिदि बादुलि जानानै थानांलालै आनै एसे साफा सुफाथा मानसिया। जाय एसे खामानि दामानिफोरखौबो मावग्रा जादो दै। बिदिब्ला नों आंजोंनो थालांदो। मानि थाखाय? नों मानसिया खामानि मावनो गोरों ना बेनिखायनो आंजों थालांदो। बिमानैखौनो अना होमबा नों? अनानो मादै फामेनिख्रुइ नोंखौसो बांसिन अनो मिथिबाय। नोंलाय आंखौ बांसिन अनखायो ना बेनिखायनो नों आंजों थालांदो। आदाखौ बुंहरनोसै। नोंनि बिदाया बुंबाबो आङो थायालै। आं थानायाव गैथारा। नोंजों थानानै आं दाहोना बानायजानो नामा? साहा फुदुंनो होजानो ओंखाम संनो होजानो गैया। बिना फैसानि रुवाथि बाहायगोनलै नों आंखौ। हे बिदि बुङो नामा गावनि बिमानैखौनो? बेफोरबायदियाव बिमानै सिमानै फोथायनायाव गैया। नों आंखौ खामानि मावहोबाय थागोनलै आं थाथ'ला आं दानो थांसैलै। माबा बुंनो नागिरदों नामा? रायलायनो बालायबाय बियो। रायलायनालाय मा लिरदों? नोंनि थाखाय रुमखौ साजायनानै दोनखाबाय आं। नों रुमाव थाहैनो हासिगोन। नंगौ नामा? अब्लाथ' मोजांनि बाथ्रा। बोरो आंनि रुमा खिन्थिलाय। रायलायला जाबायला बेवहायबो लेखा दङ माथो। आच्छा बेवहाय बबाया फरायो खोमा। जानोबो आरो बे बबाया बेवहायनो फरायोमोनदां। देनजारलै बबाया हारसिंबाबो बारुंबो देनजार साफा दोनखायो आसला। सोरबा दाहोना ना मा दङ ने बहा थांखोब्रा बेलाय मानसियालाय। दा माबा मोनसे सोंबाबो लिरनासो खोन्थालायगोन ना बबाया। आंबो बेखौनो सानदों। आं बेनि थाखायनो मेसेजसो लिरनो सोलोंनांसिगोनदां। नोंलाय माथो मेसेज लिरनायाव एक्सपार्टखा। नोंबो बबि जादोब्रा। माथो थिक आलु गेसाव जों थाबा आलु मोजाङाबो गेसाव जाफायो होननाया। आंबो बेजों थाफा बबि जाबा गैला आरो। सानैबो बबा बबि थालायदोब्रा सिरिनो। बिसनायाबो माथो फिसाथार। हारसिंनिसो खोमालै बे बिसनाया बावले। बे बबाया हारसिं नालाय हारसिंनि बिसना बानायनानै दोनदोंमोनब्रा बेयो। बेहा रावबो लोगोबो गैयामोन नामासै? आं बबानि सोमोन्दै मिथिनो लुगैनाया हामथारला दै। नों बिनि हिनजाव जाखाबाय नानै। एबार मोजां सोंनानै लाबानो जाबायब्रा। मेसेज खालामनानै बे बबाया नों रायलायबा नोंनो फिननाय होखानाय नंखायाना। डाइरेक्ट मेसेज खालामनानै सोंदोब्रा। बेसेबांथो मेसेज खालामबाय थानांगौ जाखो? कलावबा रायलायगोन ना रायलायाथाय बियो? मालाबा इमारजेन्सि जानायाव बबानो कल हरबायनो आरो बबाया रिसिभ खालामगोन ना खालामाथाय? मोनसे आइडिया दङ खिन्थु। मा आइडिया? बबानि मेसेज टाइप खालामनाय आसिखौ देखायबा मा जागोन? आसि बिमा थाइनैखौबो देखायबा बे माजों टाइप खालामगोनलाय? ओमफ्राय देखायगोन सोर? आं बेफोरबायदि पाप खामानि मावनो रोङालै। नाथायबा पाप खोथा साननो रोंगौ। आं माथो खालामबावनो? बे बबाया नोंजों रायलायाबा नांगौ समाव मोनाबा बिनि आसि बिमाखौ देखायनानै होबा थिग जागोनब्रा। बिनि आसिखौ माबोरै देखायगोन? सोरखौबा आसि देखायनो गोरोंखौ हायार खालामसैब्रा। लोगो लोगो मुलि फोननानै होखागोन ना। बाथ्राखौथ' मोजाङानो सानदों नोङो। नाथाय मोजां साननायजों लोगोसे बिराद गिथावनाबो ना। उनाव बबाया मिथिबा मा जानांगौ जाखो? माथो खालामबावनो? बे मानसियानो रायलायनो बायोबा। दा नों गोदान ना जेबो खालामथ'नाङाब्रा। उनाव फुराना जाबा देखायना होबानो जाबाय। ना मा होनो? बेफोरथ' उनाव जाबाय थागोन। ओमफ्राय नोङो आंजों थाफागोन ना थाफाया? रुवाथि बाहायजानो थानायाव गैयालै। नोंजों थाफानानै आंहा मस्ला मोननो नंनायनि नङिनि नोङो आंखौ साहा फुदुंनो होबाय थागोन। थोरसि लथा सुनो होगोन। ओंखाम ओंख्रि संनो होगोन। दरखार गैया माथोलै। आं थायालै नमस्कार। आंहा बबाजों दसे रायलायहैनि। न'आथ' जोबोर मोजांथार। न'खरावबो रावबो गैया। गोसोबायदि उन्दुनानै थाबाय था। गोसोबायदि मबाइल नायनानै थाबाय था। बे बबाया आंखौ रायखानायबो नंखाया। खम रायनो लुगैबाबो रायनो बागोन बियो। बेनिखायनो दसे आराम मबाइल लेजेन्ड बें बें गेलेनोसै आं। ठीक है बाय। मा होननाय जादों बेबा? आच्छा जिराय होननाय जादोंमोन। जिरायगोन र'। आफा एमाव बेटा मोनहैबायना नोंसोर? दहायनो मोनफैदों जों बबानि न'आव। बबा? बबानि न'आव। आं दा बबानि लिभिं रुमाव जिरायगासिनो। दद बुरबक साला। बिदि बिमायखौ बबा होननो हामो नामा? सोर फोरोंनाय नोंखौ बबा होननो? मोना बिदि बिमायखौ बबा होननो हामा। रायलायै मानसिखौ बबा होनाङा माथोब्रा। रायलायानो नालाय मानसिया। नांगौ इम्पर्टेन्टखौल' रायलायो। बेनिखायनो बबा होनोलै आं। दद बिदि बुंनाङा। आमाय होन आमाय। आं आमायखौनो होनखागोनब्रा। नाथाय बिनि आन्दोआव बबा होनगोन। रायलायनोनो जि बायो। दाबायदि बिनि आखाया आसि बिमा थाइनैया माबा मोनसे जानानै एम्फौ जाख्ल' जाबायनो। होमबा माजों टाइप खालामगोनथाय बे मानसिया? बबेनि एसेबां अभार थिंकिं जाखो नोंलाय? एफा गोथौआलागि नोंखौ साननो होआखैना आङो। बिमानैखौसो दोनैनो होदों। न'फोरालाय माबायदि? मोजां ना गाज्रि? बाखि गासिबो मोजां। खालि बबायाल'सो बोरैबा जाबाय। दाउदैयालाय? गावनि रुम गोदानाव दङ। आच्छा आमायालाय? बे बबायाना? दद गथ' साला नोंखौ बबा होननो होआखैना आङो। उपाय गैयालै आफा। बबा होननांगौ जायो। बबा नालाय रायलाया नालाय। मानसिया बहाबा खिनो थांदों खोमालै। गैथ'आ माथो।
फनाव रायलायनाय खोनादों मिथिगौना फनावबो रायलायो खोमा मानसिया आंबो खोनादों बे खोथाखौ फनाव रायलायो होननानै नाथाय मानसिजों मानसिसो रायलायनो बायो नो फेस टु फेस मा जाबावगोनलै बे बबाजों ओइ बुरबक गथ' मानसिया खोनाबा मा साननांगौ जाखो हा आमाय होन आमाय मानि बबा बेलाय जियानो जादोला नोंलाय माला फैगोन आंखौ लाखिनोसो नागिरबावोब्रा गावनि रुवाथि खालामनो थाया माथो आङो मालाय गावना बबायानो मावजोबखागोन मालाय आरो जालायबायना नोङो उपाय गैयालै आफा खुगानिफ्राय फैफ्लांगासिनो थोद साला दोनदो ओमफ्राय माजों फैगोन नोङो थांनोसै माबा मोनसे खायदा खालामनानै नोंथ' गारिखौ बबानो होबाय नालाय दाथ' उपाय गैला ना आथिंजों थांनांसिगोन ओइ बेथा हामा बिदि बबा होनबाय थानाङा नोङो आं दोनथ'बाय साला बोरमा गथ'आ बबा आरो बबा होनगासिनो बिमायखौनो आरो नैबे अमा राजाया गावनि बिनानावनि थाखाय गाज्रि हौवा नागिरगोन ना नागिरा जोंना नेवलाया मोजां खबरखौनो होफैखायो आंनो गासैबो बाय'डाटा बेकग्राउन्डखौ नायखाजोबनानैसो आङो दावदैखौ थिनहरदोंब्रा ओरैनो अमा राजाया पलिटिकेल लाइनाव फैयाखै गासैखौबो मोनथिजोबखानानैसो फैखादों थिग बिदिनो गावनि बिनानावखौबो गासैखौबो मिथिखानानैसो हरदोंब्रा जियानो जाया मानो मोजाङै मोजां रायजो जाथोंसै फाग्लि गथ'आ खोनाबायबा बावगारफिनदोलै आं बिदिनो जाला माला होनफ्लाङो मा होनो माथाय गावनो मिन्थिया मालाबा होनसन होनब्रब बेमार जायोनो आंनाव माने आफाया खोन्थादों आरोना आंनो मालाबा मानसिया बिदि बुंफ्लांलाबायोनो आरोना आङो जेरै उन्दुना थानानैनो मानसिफ्रा थाबायो सिमाङाव बेबायदिनो जाला माला बुखिलाबायोनो आं दा सिमाङावसो दं खोमा माबा बुंदोब्रा आं आफाजों रायलायनायखौ नों खोनाबायना खोनायाखै खोनाबायबा खोनाबाय बुंदो खोनायाखैबा खोनायाखै बुंदो जाहाथे आङो रिप्लाइखौ मोजाङैनो होनो हायो अननानै खोन्थादोब्रा आं आफाजों रायलायनायखौ खोनादोंना खोनायाखै नोङो आमाय आंनि अनसुला आमाय लों लोंनायाथ' लोंगोन जायखिजाया नों आंनि बुंनायखौ खोनादोंना खोनायाखै बेखौल' बुंफिनदो प्लिज लों प्लिज आमाय आंनि बुंनायखौ खोनाबायबा गाज्रि दामोन ओमफ्राय आं बिदिनो मालाबा मुर्गि बेमार जानायफोरबायदि बुंसन बुंब्रब खालामलाबायो आरोना ओमफ्राय गोसोनि बिराद मोजां आरो आङो बाखि आंनि बुंनायखौ गोसो सिङाव लानाङा दै साहाखौ लानाबो थांफिनबाय माबायदि मानसिलै बे आं लाजिबायलै आं बेयाव थाबाय थालालै आनैखौ खोन्थानानै थांनोसै आं आनै मा जाखो आनै मोनसे जाला जाबायना बबाखौ माने आमायखौ बबा होनफ्लांबायना माथो जाखो माने खोथाया जाहैबाय आमाय बबाया माने आं आफानो खोन्थाहरबाय थानायखौ खोनाबायलै ओमफ्राय दाथ' आंखौ रागा जोंबाय खोमाना साहा लोंनो जासिदोंमोन ओमफ्राय आं थाब साहाखौ लोङासै ना लानानै थांफिनबाय साहाखौ दा मा जाबावनांगौ दे जेबो नङा दे गथ' मानसि होननायखौ जेबो सानखाया नों माबा मोनसे होनदोलाय आं थांनोसै बबाखौ माने आमायखौ लाजिबायलै आं थांसैलै बे एमाव राजाया मानो थांनांगौ दे आं दासो मा रायलायनांगौ जाखो बे बबाजों एमाव राजा थांबाय एमाव राजाया थांबाय नोंखौ बबा होनना लानायनि थाखाय लाजिनानै थांबाय नों जेबो गाज्रि मोननाङा दे मानो होननानै बुङोब्ला एमाव राजाया गोसोनि गाज्रि नङा जोबोद मोजां ओमफ्राय आं दा मा खालामनांगौ ओइ मा खालामनांगौ आं जेबोखौनो बुङा बे मानसियालाय ओंखाम संग्रा ओंखाम संग्रा न'आबो मोजांथार माथो साफा दोन थोरसि लथा खालाय दोननो मोना सामफ्रामबो लिरनांगोन फ्रिजाव गासैबो बुस्थु दंखायो मा जानो मोनजोबगोन माथो गोलाव गोलावबो रायलायो नोङो आं खेबसेल' बुंगोन बेनिफ्राय रिपिट खालामा दावराव दावसि खालामनो मोननाय नङा गोसा भलियामाव मेथाइ दामनो मोना मबाइल नायनो मोना आरो गाननाय गस्लाखौ सानसेयाव सुनांगौ नों नोंनि गस्लाखौ सुनानै लायोना लाया आं आंनि गस्लाखौ सुयो सामफ्रामबो नोंबो नोंनि गस्लाखौ सामफ्रामबो सुनांगोन थोरसि लथाफोरा साफा जानांगोन बिसना सादोरफोरा साफा जानांगोन थोरसि लथाफोरा जोंख्लाबजोबनाय जानांगोन ओंखाम ओंख्रिफोरखौबो थिग जखा मथे संनांगोन बेनिफ्राय आं रिपिट खालामला नोंदि इसेबां गोलाव रायलायो आं मोनथिथारामोन थेंक इउ स' माच ओमफ्राय हाथाय बाजारफोरखौ सोर खालामगोन ओमफ्राय जोंनि हाबाया माला जागोन हाबाया आं माबायदि दख'ना गानगोन नोंनि न'खराव सोर दं माथो आंनि फिननायखौनो होआसै बावदोंसो बियो रिपिट खालामला होननानै बुंदोंना अब्ला बेनिफ्राय बियो गोलाव रायलायला माबायदि जागोन बियो नाय आं गोजामल' जाथों नोंखौ फुथ्ला मोसानाय बायदि मोसाहोथारगोन आं मोनथियाखै दावदैया बेसेबां हौवासाफोरखौ फुथ्ला मोसानाय बायदि मोसाहोदों नोंखौबो मोसाहोगोन आं मा खालामदों नाहायनि र' माथो लेखासो फरायगासिनो बेलाय दा आं माबा मोनसे सोंनो नागिरनायखौबा मा होनलायदों बेबा आच्छा सरि बोरैबा हारसिंनो ओंखारफ्लांबाय नेक्स्ट टाइम जाहाथे बिदि मिस्टेक जाया आं माने गोदानसो ना गावनि गोदान हिनजावखौ बेफोरबायदि खालामनो मोना ना गोदानसो
आं खन्थाइ लिरबाबो ओमफ्राय लास्ट कुइसन प्लिज बेनिफ्राय आं जेबो सोंला कुइसनाथ' मोनसेल'बाबो जायाना बुरजाथार कुइसन दं आंनाव आरो खोनासं हंला नों आंनि फिसाय जासिगोन जेब्ला फिसायाथ' जाबायानो आंनि नों जोंनि हाबानि डिसकासखौथ' खालामथारनांगोन ना आंनाव गासिबो जगार दंजोबखायो जोंनि हाबाया समफोर जागोन दा नों मा खालामनो गोसो खालामहैथों गासिबो सुबिदा रुम गिदिंनानै नागिरबानो मोनगोन जागोन आं न'नि सोरगिदिं गिदिंनानै नायहैगोन नों फरायबाय थाबानो जाबाय गावनि बिनानावखौ हरबायनो मालाय अमा राजाया मालाबानो बिनानावखौ हरबाय आयो बाला बाथाबि अमा राजाया आंनि क्लाइन्टखौ मानो लानांगौ जाखो बेलाय आंहासो जरा एबा बेनो हिनजाव बानायनानै होनांगौ बेहालाय बबे खर'निफ्राय गेजेराव हाबना गावनि बिनानावखौ हरखो आंहा दा बेनि बिथिं मोननाय नंलाना जरा एबाव आंहा रेटिंआ खम जागोन ना आं बेफोरखौ मिथियाहाय मालाय दावदैखौ लांबाय आंहा बारग'बायहाय दुमफा बांद्राय खुसि जानाङा नोङो हमलानिफ्राय मोजां हौवा मोननाय नङा नों मिथिबाय हेय साव होदों नामा बाल साव होनायनि खोथा नङा बियो सैथो बाथ्रासो आंखौलाय मानो रागा जोंना थांनांगौ जाखो दे दा थांनानै अमा राजाजों नांलायहैलायसिगोनदां बियो जायखि नांलाया आंहा इन्डिया आरो पाकिस्तानाव वार जासिगोन नामा माला वार जागोन वार जाबा मा जागोन बेखौ सानगासिनो या माबा हंला हंलि जाबाय थादों मालाय मा जाबाय थादों पाकिस्तान इन्डियानि वार मिम्सफोरखौ नायलाबाय थानोसै मानो लिंहरनायमोन आंखौ मोजाङैनो मिथिखायो नों आं मानो लिंहरदों आं मिथियाखै अब्ला आं खोथाखौ खेंख्रा खुंख्रि खालामबाय थाला आंनि फिसाला एन्टनिय'नि रिं सेरेमनि जासिगोन दुरलाय एमएलए नि फिसौजोजों खोनाबाय दा दुरलाय एमएलए नि फिसौजो फावगालिजों मोजांनि बाथ्रायाथ' मोजांनि बाथ्रा नाथाय नोंसाजोआ जुदि आंनि फिसालानि हाबायाव जुदि इन्टारफियार खालामो अब्ला नोंनि न'खरखौ आं सिलिंखार खालामगोन नोंनि न'खरखौ सिलिंखार खालामनो थाखाय आं एसेबो फावसायनाय नङा बरगयारि दिन्थिलाय नैबे जिनिसखौ नुबाय दा नैबे जिनिसखौ मा खामानियाव बाहायखायो नोंथाङा मोजाङैनो मिथिखायो नङा होमबा आंखौ सिगिदों नामा आं गसाइखौल' गियो रावखौबो गिया मोजाङैनो मिथिगौ नोंनि बागै मिस्टार सन्थला नोङो रावखौबो गिया होननानै नाथाय नोंनि कमजोरिखौबो आं मिथिगौ नोंनि कमजोरियानो जाबाय नोंनि न'खर जेब्ला न'खराव खैफोद गोग्लैयो अब्ला बयबो गियो बे खोथाखौ आं मोजाङैनो मिथिगौ बेनिखायनो आङो दाबो बुङो नोंसाजोखौ आंनि फिसालानिफ्राय गोजान खालाम नङाबा मिथिखाबाय दा आं बाखिखौ बुंला आंनि फिसाजोखौल' दुसिबा जायाना आं सिगाङावबो बुंखाबायब्रा नोंनि फिसालायाबो जुदि आथा सिथा खालामबाय थायोब्ला आंनि फिसाजोआ मालाय मा खालामनो हानो बुंलाय गिबियावनो फिसालाखौ बादा होग्रो आंनि फिसालाया मानिखाबाय बेनिखायनो आंनि फिसालाया मोजाङैनो मोजां फावगालिजों रिं सेरेमनियाव आस्थाम सोलायनो राजि जाबाय आंनि फिसालानिफ्रायथ' जेबो प्रब्लेम गैया नाथाय नोंनि फिसाजोआसो माबाफोर प्रब्लेम होयोबा आंनिख्रुइ गाज्रिसिन आरो रावबो गैया बेनिखायनो आं मोजाङैनो गुरैयैनो खावलायदों फिसाजोखौ आंनि फिसालानिफ्राय गोजानाव दोन धमकि होदों नामालै नों मा सानो आं बेखौ मिथिया नाथाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आंनि फिसालानिफ्राय नोंसाजोखौ गोजानाव दोन बाखि फैसा नांगौबा आं होगोन बुंल' बेसेबां फैसा नांगौ आंनो नाङा हायोबा गोरिब गुन्द्रानो राननानै हैथां आसा खालामो जों आरो बेफोरबायदि मालाबाबो लोगो मोनफिनलायला होननानै जानाय आदारा मोनफैगासिनो दङ बियो आं बिलखौ होखाबाय टेनसन लानाङा नों बरगयारि थौदो यस मेडाम हे गसाइ आं हारसिंल' मोनबाथ' आं जेबो गियामोन नाथाय खोथाया जुदि न'खरनि मानसिफोरनि फारसे फैयो अब्ला बिख्लो रोजा मानसियाबो गिनांगौ जायो आं दा मा होननानै सोमसिनो खोन्थानांगौ जाखो खोन्थानांगोन सोमसिनो जानाय नङा आरो आइ फावगालियाबोथ' मोजां मोनला होननानै बुंदोंमोन बेनावबो माबोरै सोंफिननांगौ जाखो गोसो थोलाय मारथारदोंबा आं बोरै बिसोरखौ जुदा खालामनांगौ जाखो पाप नांगोन ना अब्लाबो जिउखौ बासायनो थाखायथ' मावखानांगोन माबा मोनसे जानाय नङा नङाबाथ' गसाइ रैखा खालामदोलै जोंनि न'खरखौ बे बारावबा हले आंनि दुश्मना आंनि न'खरजोंसो बाव आंनि फिसाजो फिसालाफोरा जाहाथे जेबो खहा जाया बिसोरखौ प्रटेक्ट खालामनो जि हायो गासिबो मावजोबगोन
आच्छा बार' थाइबानि लारु बिमायखौ बेफोरबायदि बबा बबा होननो नाङाब्रा मानोथो नोंलाय बबा बबा होननांगौ जाखो बबा होननानै निमाहा बिदोंना बियाखै नों आं बावबायलै मा बावबाय बेलाय मेसेज खालामनानै आइ एम सरि होननानै बुंफिन मानि बबा बबालाय जागोन दे आफा आं मेसेज खालामनानै गोलाव आर'जलाइ लिरनोसै बाखि गासिबो न' बांफोरा मोजां दा मोजाङै मोजां नाथाय नांगौनि बारा लेखा दङलै बेयावबो लेखा बैयावबो लेखा जेरावबो लेखा गोजा सासे रायथाइगिरि खन्थाइगिरि मानसिफोरनाव लेखा थायाबा मा थागोन खन्थाइ लिरनानैबो केरियार दानो हालायो आरो बुरबक थाखोथाम फेल मा नंदों खन्थाइ लिरनानै रायथाइ लिरनानै माहाजोन जायो नुदों नामा एसेबां दामि दामि लेखा दं मिथिगौ नामा लाखनि बारा दामनिबो लेखा दङ मिथिबाय 1000 2000 जेबोआनो नङा लाखनिबो बारा लेखानि दामफोरा मिथिबाय जाय लेखाफोरखौ बुहुत खम मोननो थाङो आरो जाय लेखाफोरखौ फरायबा गोबां नलेज मोनो मिथिबाय आं मिथिबायना आफा आं लेखा बांद्राय फरायाना बाहेरा लेखा नोंलाय बोरै मिथिया आफा नैबे नोमफाव महाराजाया मिथि जेबोआनो गैया गासिखौबो मिथिजोबफ्रामखायो ओमफ्राय नोमायखौ मा सानदों नोंलाय नोमाय बबाखौ बे बर'निल' लेखा लिरा मिथिबाय बेयो इंलिसनि लिरो हारसानि लिरो हिन्दीनि लिरो भोजपुरिनि लिरो गासैबो लेंगुवेजनि लिरो बियो मालाय माथो रावबो सिनाया बेखौलाय मालाय सिक्रेट रिभिल खालामनो गोसो गैयाब्रा मालाय एकदमबारे इन्ट्रोभार्ट मानसि बे गावनि रियेल नामखौबो होना लाया बियो मिथिबाय लेखा लिरनायफोराव माने गावनि हंला नामखौ लिरा बियो बेलेग नामसो लिरो मा एसे प्राइभेट मानसिलै बेलाय खोनानाय मथेबा बे बाहेरावबो ओंखारबाङानो नि जाग्रा बुस्थुफोरखौबो दखाननि मानसियासो होफैयो जाहैबाय मा बोरों जानांगौ जाखो दावदैनि थाखाय बेनो बेस्ट बिदि फाल्थुथु जौ लोंग्रा सिगारेट सोबग्रा मानसिनो हरबा मा जागौमोन आरो बेनो मोजां जोंना हंलायानो आरो नोंबो रेसपेक्ट खालामालासिनो बबा बबा होनबाय थानांला जागोन दे आफा आयला मा जालायखो आंहालाय बे हंलाखौ आङो दुमफावनोसो जरा खालामनो नागिरदोंमोन मिथिबाय दुमफावनोसो नोंनि बिनानाव बादुलिखौ मानो हरनाय नोंनि बिनानाव बादुलि थङालि दावदैखौ मालाय सानैजों गोसो थोलायदों मालाय लालायदों आंहालाय मा जाखो होननानै बुंदों आंखौ मिथियाखै सानदों ब्रा बिनानावखौ हरफानानै बे हंलाया आंनिसो क्लाइन्टमोन मिथिबाय आंनि जरा एपखौ हंलाया इउज खालामोमोन हंलाखौ आं हाबा खालामना होनो हायोमोनब्ला आंहा आंनि जरा एबा रेटिंआ बारा जागौमोन आंनि थाखायनो नों बायदि स्वाद खिबु सेरटेनि थाखायनो आं दिनै रेटिं मोननाय नङा नोंखौ आङो ओइ जाम्बि बांद्राय रागा जोंनाङालै दुमफावा हाबा जाया होननायखायसो आङो दावदैखौ हंलानो हरबायब्रा नों रेटिंखौलाय मानो सिन्था खालामदों रेटिंखौ आं हंलाखौ होहोगोन ना नों टेनसन लानाङाब्रा आरो दुमफावनि थाखाय गोदान हौवा नायलायदो दुमफावनि थाखाय बे हंलायानो मोजांमोन हंलानिख्रुइ मोजांसिन हौवा दुमफावनि थाखाय नागिरना मोनाखै मिथिबाय नोंनि बिनानावजों नोंजों बिराद गाज्रि खामानि मावबाय मिथिबायना ओइ दुमफावनि थाखाय नागिरगोनब्रा नों टेनसन लाबाय थानांला इसोरा जुदि जराखौ लिरना होआखैबालाय दुमफावा मालाय बहा मोननो हंलाखौलाय बिनानाव दावदैनि जाबाय नों बांद्राय माबानांला मिथिबाय नों आंखौ थेंक इउसो बावनांगौब्रा मिथिबायना दुमफावा हाबाखौनो जाखायाबा हंलाजों अब्ला हंलानि गोसोआ दुखु मोनाम नामा आं दावदैखौ हरबायब्रा बेफोर खोथाखौ साननानै बेनिखायनो नों आंनो पार्टिसो होनांगौ आरोबाव आं नोंनो रेटिं बाराय होबावगोन ना नोंनि एप्लिकेशनखौ बेनिखायनो रागा जोंनांला मा जानोखाय हंलाखौ बुंनांसिगोन बेनि सिगां हंलानो मेसेज लिर आं नाम्बारखौ होगोन ओमफ्राय मेसेजआ सरि बुंहर दै फन हरनानै बुंखाबाय आच्छा रायलायबाथ' मोजांनि बाथ्रा रायलायलाय आं फनखौ माबा मेसेजखौनो हरगोन आच्छा बारु थाइबानि लारु हेलौ मा जाखो नेवला आच्छा खबरा पाक्का ना जागोन दे गाबोन आंखौ अफिसाव लोगो हमबानो जाबाय अके मा खोथालाय मा लाखमा खोथा दंब्रा नेवलाजों लाखमा खोथा दं नोंसोरनो खोन्था जाया ओमफ्राय आङो आबैमोनाव थांनोसै नोंसोर आइखौ लायनो खि मानैखौथ' आं नुवाखै बहा दङ नागिरबानो जाबाय आं नोंनि हिनजाव नामालाय माने आं नोंनि हिनजाव नङाथ' आफा आं नोंनि बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ नागिरबाय थानो आंबो सेंग्रा देरबायब्रा आंहाबो दायथ' थायो गावनि दायथ' माने फंबाय बिनानावफोरखौ मानो नागिरबाय थानांगौ जाखो मालाय बिसा गावबा गाव दुनियाव दङ आरो माथो अफ्रिजानिया आबैजोंसो दंहैयोबालाय आच्छा होमबालाय दाउखानोनो माबा मोनसे दौदो माबायदिब्रा आनैयाबो गावनाव खामानि मावनो लाखिनायदोंमोन न'आवबो खामानि मावनो आं मिथिलालै आं गैया सालाम आइसि अख्रालै जानाय नङालै हिनजाव गैयाबा न'खरा जामारा बेनिखायनो हिनजावफोरखौ जानला मोनला रायबाय थाजाया हिनजाव गैयाबा ओरैबायदि लांदां जाखायो बेनिखायनो आङो हांग्रिमोनदिखौ लायनोसै उपाय नट हेलौ फावगालि आबै दं मोजाङैनो दङ ना आयै मोजाङैनो दङ बानलु बेराङालाय बियो आबैजों थांफादों ओमफ्राय बे हारसा हिनजावा उन्दुनानै दं मोजाङैनो मोजां साननैसो थाथ'बानो जाबाय माबाफोर जाथारोबा आंनो खोन्थाहर दे आयै आं एन्टनियाजों आसाम सोनो नागिरदों नोमफाया मिथिगोन ना मिथिया आबैया खोन्थाबाय दां आच्छा एन्टनियनि नाम्बार दङ ना नोंनाव हरलाय आंनो नाम्बारखौ जागोन दे हरगोन बे बिखुनजो दुरलाया आंनो खबर होलायलायाखै आंनि फिसाजोखौ बा आस्थाम सोनो नागिरदों बे एन्टनियजों बेबा एन्टनिया माबायदि मानसि जानला माला हरा माथो आङो बिनि बिमा क्लिअपेट्रायाथ' जाखाथारा फिसालायाबो मोजां जानाय नङा खोमा बेनिखायनो बे एन्टनियखौ लोगो हमनांगोन आं दिनैनो नाम्बारखौ हरबाय एन्टनियखौ थाब लोगो हमाबा जानाय नङा हेलौ आं फावगालि बिमा
नोंखौ लोगो हमनो हागोन ना एन्टनिय? जागोन दे, आं नोंनि एड्रेस हरगासिनो, बे एड्रेसाव फैबानो जाबाय, रावनोबो खोन्थायालासिनो। अके।